nhiều đâu wow ngon rồi không leo đây mà không leo không leo người wow không leo màu anh ơi đừng thấy vị trí của mình ra đi nữa mà 하자 đi 머리 하자 đi đây 피크닉 마트 đi 여가 후 머리 하자 황사장 보이바이 피크닉 자네요 나 지금 같은 바이는 뭐나 바이는 점치잖아요 지금 오 마이 갓 마카세 당가세 농원에 가리죠 लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंसोर गोसोजों हामजाबायब्ला शेयार खालामना होदो आरो लाइक खालामना होदो आरो शेयार खालामसे खालामनानै आरो डाबल मा खालामनांगोन के थाउजेन्ड मिलियन खालामना होदो बेस लोगोफोर मावरिया हाजोआव थांगासिनो दङ जोङो दायो नोंथांमोना नायलांनो हासिगोन नैबे समावहाय मावरिया हाजोआव फैदों लोगोफोर जोंनिया हांसो मानै दाउ बयलार जाफैदों आरो नै लोगोफोरजोंहाय स्ट्रेट लाबाय दुगैनोसै ओमफ्राय दाबो लोगोफोरखौ नुवा नै सानाबो बारा गोजौ गैला बेलासि खाबाय लोगोफ्रा हरै दङनो बै हाजोजों ओरैथ' बेनो हाजो गोजासै नालाय ओमफ्राय लाबोबाय दं नै गारि लिक संनाय गारियालाय बेजों फैदों फैनायालाय दा बेसे गोजानाव नुहैयो नोंथांमोना नुसिगोन आंनि भिडिअजों लोगोसेनो लोगोफोरखौ नागिरनो हायरान दा बबेजों दं जों फाथांखिया बेसेबांबा नैबे खासिबारिजोंसो फैखादों बे खासिबारियालाय बे खासिबारिसो फैखादों बाइकआनो नै बे नै लोगोफोर बे बाइकनि सिंखौ नायनाय होसोदों आरोना जोङो बे बाइकनि सिंखौ नायनानै जों फैगासिनो दं नै बेसेबांबा ओरैहाय दा लोगोमोन गोजौ गाहाय हाजो हाला दैमा दैसा मावरिया हाजो सेर गारि लिकखौ नायनानै होसोबाय माबे जायगायाव दंहैयो आरो दा नोंथांमोननो देखायगोन आङो फुरा नुफैबाय नै इमफिलनि मोनसे एमटिनि मोनसे ग्लेमरनि मोनसे नै बेवहाय गंथाम गारिनि दङ दंथारबानो एसेलाय खननै बेखौ माबा लांनांगौ इसोरनो खांसो फुराबो इसोरनो होनो नै गारिजों आरो फैबाय दा फुराबो इसोरनो होनो नै फाइनालि लोगोफोर लोगो मोनफैनोसै इसोरखौ नायबाय थादो लोगो मोनफैनायसै इसोरखौ नायनाङा जाबाय आंजों लोगोसेनो हनै बिसोरा हनै एथ' नागिरहैयो नै बेखौ एसे मोजांसिन जाथारला बिसाय गारियाखौ माबायदि अबस्था होदो बिसोरो नायदो लोगोफोर गारि गंबेसे फैदों बिसोरलाय नै दे नै गंसे गंनै गंथाम स्कुटिबो दं नै आधा रमिय'नि आरो हनै आया अरनबारि बोरमाफोरा जाग्रा बिहरनाया दाबो लाबोयाखै फाइनालि लोगोफोर लोगो मोनफैबाय नै बिथांमोनखौ लोगोफोर माखासे मानसिखौ माबायदि एक्टिं खालामना नायबावनोसै मोनसे बबेयावबा बानायदों जाग्रा लोंग्रा खायद'फोर बबेयावबा वाटारफल दंनो बेयावहाय नोंथांमोननो देखायगासिनो दङ आङो
Oh my god. दैयाबो ओरैबायदिखा बरियानो नै दुगैनोहाय हेभि दा नोंथांमोननो देखायगासिनो दं ओइनि लाम्बोसाराव दंफैयो होनो फाइनालि लोगो मोनफैबाय जोङो दिनै मावरिया हाजोनि वाटारफला Oh my god. फाइनालि जों लोगो मोनफैबाय बिथांमोनखौ so wow नायनि आदा मोजां दा मानिखौ देंखो बोदों आदा नागारजादों Oh my god नागारजानानै बिखाराव हैदों नै मावरिया हाजोआव Oh my god मैनाय माबोरैथो मोजाङै दं दा Oh my god माथो फानदों अमा देनांगौ दा फंबाय हांसो हांसोआनो हांसो हरै माब्रै मा इयो मा बयलार आथि थांगासिनो दं हनै ओरैबायदि मोजांनो दुगैनोसै जोंबो गोसोबायदि बैयाव सोर दं ग्ल'रिमोन फाइनालि जों लोगो मोनबाय दा नायलांदो जों मा खालामनो गाइसमोन आदाया दुखुनि देंखो बोगासिनो दं दा नोंथांमोननो दसेसो खोनासंहरगोन आरो फाइनालि जाजेनबाय आदा गोदाव जाजोब्बाय दा स्प्राइट लोंबाय नै लकेल मेक माइब्रानि बैनि आलुनो हिटलांनो मरो wah kalau ni angka saya dong jalan sih dong Aichen thau chứ không mừng hắn gì đâu mà thau giống mong này chứ còn này là gạo đấy unen mà nó đừng đấy đấy oh my god thau giống không mừng đây này sạc là cái gì đây tìm cái sợi bông ông ơi chờ con rồi xin này mana saja itu dia saja gudang panas banget ada rumah muncul apa ini makasih ang berai sih hot ya đây thế mà bị đốt cái thao có là cái gì ya Hanisi nhiều đâu giờ quay lên rồi đi gật đầu lên hai cam năm nhá được không năm wow
가사기래? 나가. 에이, 참 놀러 문자네라. 나라 발라붙는데. 예. 으씨. 와라라. 오 마이 갓. 에이. 에이, 미크로. 와라. Đấy. Ayu, mà thế này. Cái nào này à? Cái nào này à? Được cái khăn lát. Cái số cái nào này? 마바이는 문제 뭐냐? 마바이 네 하코를 좀 해놔네. 뭐 버스터네 리민리 Sao bị sương ba gà hay ông này? Oh my god. Gimana lah baik saya nih. Minanggo nih. Amre gojo nih say. Jiwa berapa? Deklah. Cheska. Woi. Halo kakaknya ini mau jalan lah dah. Oh my god. Hei, hasil kakaknya ini mau jalan lah dah. Wah, tergolong bidang. Mau baju mendung, kakak mana? Hit. Hasil ini day, try. Không. Mới là vậy. Ngon là vậy. Màu xí Nơi đây bị thang không đâm, không phải sòng đâm này. Wow. Tháo không ơi. Anh đi. Wah, 5 bro. Wah, jangan, enggak bro. Bagaimana masaran? Ah, ये बात उसने इंग्रिड अंग्रेज उसकी खाले? Oh, इंग्रिड अंग्रेज mau he इंग्रिड ले nih. Usia nih. Ai buria. Rồi, cầm leo đây bà, cầm leo. Wow, cầm leo nih. Wow, cầm leo mau gì nih. इंग्रिड biji không mình ra đi nữa mà, khasih. Ingrid này đây Ingrid. Rồi, xin đâu này xe. Bố bay kia, dùng con đi. Akhe. Wow. Hazır ne? Maria hazır ne? Hey, piknik bakte ne? Hey. Ông khalai bay nữa. Logafor, Maria hazır ao hangsazang. फैबाय पिकनिक जानाया दा जोङो ओंखारफिनबाय नै मोनालायबाय नै खोमसि जालायबाय सयथिनोबो अ माय गड माखासे थांगासिनो दं हनै गारिजों लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनबायब्ला नोंसोर गोसोजों हामजाबायब्ला शेयार खालामना होदो आरो लाइक खालामना होदो आरो शेयार खालामनानै आरो डाबलनो मा खालामनांगौ K, thousand, million खालामना होदो. Yes.